खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दायनानि सन्देहआव फिन सासे सुबुंनि जिउ खहा ढेकियाजुलियाव जादों दायनानि गिख्रंथाव जाथाय ढेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय हिराजुलि साहा बागानाव सोमजिदों बे जाथाया 67 बोसोर बैसोनि मुकेश मुन्डा मुंनि सुबुङा 50 बोसोर बैसोनि मन्जु नागखौ बुथारदों दायनानि सन्देह खालामनानै न' खाथिनिनो मुकेश मुन्डाया गोबौ हाथियारजों मन्जु नागखौ बुथारदों मानसि बुथारनायनि दायाव पुलिसजों हमजानो गोनां जादों मुकेश मुन्डाया अजद होनाय बायदिब्ला मन्जु नागा दायना अदेबानि थोन्थोर मोन्थोर खालामो जायनि थाखाय गावनि अदेबानि मुकेश मुन्डानि मोदोमानो आलौबाय थायो बेनिखायनो मन्जु नागखौ बुथारदों होननानै फोरमायथिदों गुबुन फारसेथिं जाथायनि थार बिजिरनाय नांगौनि थाखाय दाबि खालामदों मन्जु नागनि फिसाज्लाया जाथाय जानाय समाव बिथाङा बायजोआव खामानिनि थाखाय ओंखारलांदोंमोन होननानै फोरमायथिदों उनावसो सासे सुबुङा मिथिहोहरनायाव न'आव फैनानै बिमाखौ थैनाय हालोदाव मोननो हाफैदों होननानै फोरमायथिदों जाथायनि सायाव थार बिजिरनाय नांगौनि दाबि खालामदों मन्जु नागनि फिसाज्लाया बिहाराव जानाय गेदेर रेल जाब्रबथायाव आसामनि सानै दावबायारिया जिउ खोमानो गोनां जादों आसाम तिनसुकिया जिल्लानि बिमा आरो फिसाजोआ जिउ खोमानो गोनां जादों थैनाय बिमानि मुङा उषा भान्डारी 33 बोसोर बैसोनि आरो बिथांनिनो 8 बोसोर बैसोनि फिसाजो आकृति भान्डारी रिपर्टनि बायदिब्ला थैनाय उषा भान्डारी आरो बिथांनि फिसाजोजों लोगोसे फिसाय दीपक भान्डारीबो दंफायोमोन जेराव दीपक भान्डारी बिथाङा बे जाब्रबथायनिफ्राय जिउ रैखा मोननो हादों बे जाब्रबथायाव गासै 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों 4नि मादाव 2 आसामनि सासेया बिहार किशनगंजनि आरो गुबुन सासेखौ मिथिनो मोननाय जायाखै फोरमायथिनो गोनांदि नर्थ इस्ट एक्सप्रेस रेलगारिया दिल्ली आनन्द बिहारनिफ्राय कामाख्या स्टेशन फारसे फैगासिनो दंमोन बेयावनो बिहारनि बक्सार जिल्लानि रघुनाथपुर रेलवे स्टेशननि साखाथियाव रेलगारिया जाब्रबथाय जादोंमोन रिपर्टनि बायदिब्ला गंनै 11 दाब्बाया रेल लामानिफ्राय बारलांदों आरो माखासे एसि दाब्बाया बेलथायहैदों जाय जाथायजों 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो 100नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादोंमोन जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन आरो जायफोर गोब्राब जोखोम जादों बिथांमोनखौ बिहारनि पाटनानि एम्स देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन बे गिख्रंथाव रेल जाब्रबथाया मोनानि 9:35 रिंगासो समाव जादोंमोन रेल सेटिनाव क्रेक थानायनि थाखायनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों जानो हागौ होननानै साननाय जादों नायबिजिरनाया जागासिनो दं रेलगारि जाब्रबथायजों जिउ गोमानाय न'खरनो 10 लाख राङै होनो थाखाय रेलवे मिनिस्टार आश्विनी वैष्णव बिथाङा फोसावबाय आरो बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमार बिथाङाबो जिउ गोमानाय न'खरनो 4 लाख राङै होनो थाखाय फोसावबाय आरो जोखोम जानाय न'खरनो 50,000 राङै होनो थाखाय फोसावबाय सासे असिया पुलिस बिफानखौ लाजि फोनांदों रां जाख्ल'नायनि दायाव हमजादों सासे असि 4,000 रां लाफुबाय थानाय समावनो हमजानो गोनां जादों असिया आसामनि कार्बि आंलं जिल्लानि दकमुका पुलिस थानानि असि सनत कुमार मुदै बिथाङा रां लाफुबाय थानाय समावनो हमजानो गोनां जादों सासे सुबुंनिफ्राय 4,000 रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनि आखायाव हमजानो गोनां जादों साब इन्सपेक्टर सनत कुमार मुदै बिथाङा सिमेन्ट आरो लहा रोगाग्रा ट्राकनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन साब इन्सपेक्टर सनत कुमार मुदै बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला उननि समाव सिमेन्ट आरो लहा लाबोनायाव जेबो जेंना होनाय नंला होननानै 40,000 रां दाबि खालामदोंमोन बिथाङा नाथाय बे रांखौ होनो गोसो गैयैलाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनो मिथिहोनायाव सोलो खालामनानै गिबियाव 4,000 रां होनाय समावनो रां लाफुबाय थानाय समावनो साब इन्सपेक्टरखौ हमनो हादों आरो बिथांनि न'आव उनाव सिग्रोमहैनायावबो 17,75,000 रां हमनो हादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय डिजिगनेटेड केम्पआव एनएलएफबि आफादा 3थि गायसनथि सान फालिदों जेराव फुंनि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोदों एनएलएफबि आफादनि चेयारमेन आइ बिबुंथिगोरा बिथाङा आरो उनाव मुंख्लंनो बिबारजों मान बावदों रन्जन दैमारिखौ उदां खालामनायजों लोगोसे एनडिएफबि केडारफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय बायदि बायदि जेंनाखौ लानानैनो एनएलएफबि आफादा जोनोम जादोंमोन होननानै फोरमायथिदों रन्जन दैमारि आरो एनडिएफबिनि केडारफोरखौ उदां खालामखांनायनि उनावसो गुबै दाबिनि सायाव सावरायगोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोना लोगोसे एनएलएफबिनि गाहाय एमबाथाखौ हमनायनि सायाव बुंथिदों दि जायनाखि बिटिआर गोरोबथानि सिगांनो रन्जन दैमारिखौ दायनिगिरि फोसावखानाय जादों बेनिखायनो बिथांखौ उदां खालामनायाव जेंना जादों होननानै बुंथिदोंमोन नाथाय बिटिआर गोरोबथानि उनाव एनएलएफबिनि गाहाय एमबाथाखौ जोबथेसालियाव सोनाय जादों बिटिआर गोरोबथानि सिगां एमबाथाखौ दाय फोसावनाय जायाखैमोन अब्ला बिटिआर गोरोबथानि उनाव बिथांखौ मानो जोबथेसालियाव जोबनानै दोनखो होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा आरो बेनि सायाव जोंनि एमपि एमएलए
MCLA आरो दैदेनगिरिफोरनिसिमबो सोंथि खालामो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो एम बाटाखौ जोबथेसालियाव सोनायाव राजखान्थिजों सोमोन्दो दं। बेनिखायनो राजखान्थिगिरिफोरा जाहाथे गावसोरनि जायगायाव थानानै राजखान्थिखौ खालामो आरो हारि आफाद आरो सोरबा सुबुंजों जाहाथे राजखान्थि खालामा बेनि थाखायबो बुंथियो NLFB आफादनिफ्राय। जायनाखि जोंनि सुबुंफोरखौ फेक एनकाउन्टार अदेबानि नंखायै गावथारबोगासिनो दं बेनि सायावबो सोंथि खालामनायाव NLFBनिफ्राय बुंथियो दि जोंनि सुबुंफोरखौ गावथारबाय थानायाव जोंनिनो गोरोन्थि दं। जों बेनि हेंथा जयै गसङा। सोरबा सासे सानैया गसंनो नागिरोब्लाबो गोजौनिफ्राय दबथायनानै दोनो। बेनिखायनो बेयाव जोंनि रायजो राजा आरो खौरांगिरिफोरासो गोख्रों राहा लानो नांगोन होननानै बुंथियो आरो बे सोंथिखौ साफ्रोमबो रायजो राजानाव सोंनो नांगोन जाहाथे रायजो राजाफ्रा मोजाङै बुजियो होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबाव दि एबसु NDP आरो विल्टि गासैबो खस्थ' खालामदों, नाथाय बिटिआर गोरोबथानि उनाव सोरबा राजा जानानै सोरबा जोबथेसालियाव थानांनाया गाहाम जायाखै आरो NDPफोरखौ हाइनास आरो नन हाइनास खालामनाया थिग जायाखै। बेफोर जेंनाखौ लानानैनो NLFB आफादा जोनोम मोन्दों होननानै फोरमायथिदों NLFB आफादनिफ्राय। इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहा जानायाव इजराइल हादराव भारतनि 8,000नि गोबां सुबुंफोरा नांथानानै दङ। नांथानानै थानाय भारतनि थागिबिफोरखौ भारतसिम लाबोफिननो थाखाय भारतनि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ अपारेशन अजे लन्च खालामबाय। दा गंसे स्पेशल चार्टार फ्लाइटखौ इजराइलाव दैथायहरग्रोनाय जाबाय आरो दिनै फुङावनो 200 भारतनि थागिबिफोरखौ लानानै भारताव सौफैगोन। रिपर्टनि बायदिब्ला गासै 8,000नि गोबां सुबुंफोरा इजराइलाव दं। बेनि मादाव बांसिनै नार्सफोर, खायफा नार्सनि साख्रि मावनाय आरो खायफाया नार्सनि ट्रेनिं लानाय बिथांमोन। दानबान्था गोबां मोननायनि थाखाय इजराइलाव गोबाङानो नार्सनि साख्रिखौ मावहैयो। बिथांमोननि अनगायैबो खायफा हिरानि फालांगिरि, खायफा फरायसाफोर आरो खायफाया साख्रि मावनो थाहैनाय बिथांमोनहा दंहैयो। बिथांमोनखौ रैखा खालामनानै भारतसिम लाबोफिननो थाखायनो रैखा खालामनायनि खामानिखौ मावजेनबाय मध्य प्रदेशनि सासे फरायसा, जाय बिथाङा MSc खालामनो थाखाय इजराइलाव दंहैयोमोन। बिथाङाबो गावखौ रैखा खालामनो थाखाय भारत सरकारखौ खावलायहरदों। बमा गावनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय हा सिङावसो थानो गोनां जादों, जेराव दा जानाय लोंनायनि गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों होननानै फोरमायथिहरदों। बेनिखायनो रैखा खालामनो थाखाय भारत सरकारखौ खावलायहरदों बिथाङा। ओजोंहाय इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहाया थाद'नायनि मुं लायाखै। इजराइलनि डिफेन्स फर्सआ फोरमायथिनाय बायदिब्ला इजराइलनिफ्राय गाजायाव दासिम हामास उदखारि थानायखौ थांखिनानै एयार स्ट्राइकजों 6,000निबो गोबां बमा गावहरनाय जाबाय। गाजायाव थानाय जायफोर सरासनस्रा सुबुंफोर बिथांमोनखौ जिउ रैखाथिनि थाखाय गाव गावनि न'-बां एंगारनानै गुबुन जायगायाव थाहैनो थाखायबो इजराइलनिफ्राय बिथोन हरदों। मानोना उदखारिफोरनि खाथि खाला थायोबा थैफानो गोनां जागोन होननानै फोरमायथिदों आरो गुबुन जायगायाव थानो थाखाय बिथोन हरदों। जायनाखि हामास उदखारि हान्जाया इजराइलनि 150नि गोबां सुबुंफोरखौ गावसोरनि आखायाव दोनदों। जेब्लासिम बिथांमोनखौ उदां खालामनानै होआ अब्लासिम गाजायाव जानाय आदार, दै आरो मोब्लिब हरनाय जानाय नङा होननानै बुंथिदों। उल्था फारसेथिं उदखारिफोराबो बुंथिदों जेब्लासिम इजराइल हादरा रकेटजों गाग्लोबनायखौ बन्द खालामा अब्लासिम गावसोरनि आखायाव थानाय इजराइलनि थागिबिफोरखौ उदां खालामनानै होनाय जानाय नङा। रिपर्टनि बायदिब्ला हामास उदखारि हान्जाखौ ISIS आरो हिजबुल्लाह उदखारि हान्जाया मदद होदों। बेनि अनगायैबो गं 22 मुस्लिम हादराबो पेलेस्टाइनखौ मदद होनो थाखाय सिगांदों। रिपर्टनि बायदिब्ला इजराइलनि गाग्लोबनायजों गाजायाव दासिम गासै 1,500नि गोबाङा थैबाय आरो 6,000नि गोबाङा जोखोम जादों। उल्था फारसेथिं हामास उदखारिनि गाग्लोबनायजों इजराइलाव 1,200नि गोबां थैबाय आरो 3,000नि गोबाङा जोखोम जादों। दावहायाव जानाय मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। जुलि जागोदान बिसि आरो फिसाया उदखारिनि गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय गावसोरनि 10 दाननि जावजा गथ'साखौ रावबो नुयै जायगायाव दोनखुमानानै गावसोर उदखारिफोरजों बुथारजादों। उनाव 12 घन्टानि उनाव इजराइलनि सलजारफोरा गोरलै गथ'साखौ रैखा खालामनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला जुलि जागोदान बिसि आरो फिसाया गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय उदखारिफोरजों गोबां नांदोंमोन, नाथाय गोबां नांनायनि गेजेरावबो बिथांमोनहा उदखारिफोरजों बुथारजानो गोनां जादों। नाथाय बिथांमोननि गोबां नाजानायनि थाखायनो बिथांमोननि 10 दाननि उन्दै गथ'साफोरा जिउ रैखा मोननो हादों। लामा सामायाव जोंगा मागा गारि नुयोब्लानो नोंथाङा दासान दि सोरबा मोजां मानसि दं। मानोना दानिया सिखावाबो खावनो फैनाय समाव जोंगा मागा बेसेन गोसा गारिजों फैयो। थिग बेबायदिनो ML08C4757 नाम्बार प्लेट थानाय स्कर्पिय' गारियाव हमनो हादों 7 सिखाव।
क'क्राझार जिल्ला दुरामारिनिफ्राय स्कर्पिय' गारिजों मोसौ खावनानै लाबोनायावनो हमनो हादों 4 मोसौ सिखावखौ। मोसौ सिखाव बोरमा सिखावफोराबो दानिया बोरमा मोसौ खावनो थाखाय साखा खब्रै गारि बाहायबोनायखौ जों नुनो मोनबोनाय जादों आरो बे सिखावफोरनि गोदान आदब। क'क्राझारावबो हमजाबाय स्कर्पिय'जों लोगोसे 4 सिखावफोर आरो 2 मोसौ। गारिनि उननि सिटखौ बख'नानै 2 मोसौखौ सिङाव सोनानै लाबोदोंमोन, नाथाय सांग्रां रायजो राजाफोरनि नाजानायाव दुथां सिखावफोरखौ हमनो हादों। हमजानाय सिखावफोरनि मुङा फारि क'क्राझार जिल्ला थालिरबारि गामिनि जिन्नात खान 23 बोसोर बैसोनि, आब्दुल आली शेख 29 बोसोर बैसोनि, क'क्राझार दुरामारि गामिनि माजेन आली शेख 33 बोसोर बैसोनि आरो आब्दुल सत्तार आली 28 बोसोर बैसोनि। रायजो राजाफ्रा मोसौ सिखाव 4खौ हमनो हानायनि उनावनो पुलिसनो खौरां हरनानै उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। चिरां जिल्लानि काजलगावआव अरुणोदय 2.0 बिथांखिनि गेजेरजों अरुणोदय कार्ड राननानै होदों। काजलगावनि पेरेड ग्राउन्डआव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों 16,500 आइजोफोरनो गोदानै अरुणोदय कार्ड राननानै होदों, जेराव बाहागो लादों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथांजों लोगोसे रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी, MLA जयन्त बसुमतारी, अजय कुमार रय, बिटिसिनि EM रन्जित बसुमतारी, MCLA प्रभात बसुमतारी आरो माखासे बिबान गोनां दैदेनगिरि बिथांमोन। मैयानि सानाव चिरां जिल्लायावल' अरुणोदय कार्डखौ राननानै होनाय जायाखै, आसामनि दाब दाब जायगायावनो राननानै होनाय जादों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मैयानि सानाव अरुणोदय कार्डखौ राननाय हाबाफारियाव बाहागो लादों, जेराव 5 लाख गोदान आइजोफोरनो अरुणोदय कार्ड होनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा, जायनि गेजेरजों बिथांमोनहा फैगौ 10 नभेम्बरनिफ्रायनो 1,250 रां दान मोनफ्रोमबो मोननो हागोन होननानै फोरमायथिदों आरो बे रांखौ थैजासिम मोननो हागोन होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे आसामनि रांखान्थि थासारिया मोजां जायोबा 1,250 रांखौ आरोबाव बांहोबावनाय जागोन होननानैबो खोथा होदों गिबि मन्त्रि बिथाङा। गोजोन्थों खौरां बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लन काम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों। फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव। नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया, मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोननो हागोन, जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु। नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।